How are you, sweetheart? Mari खबर सबर. खुलुमबाय लोगोफोर आंनि बे दाहार बर' ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लानाय जाबाय. खावब्ला सिबलाय नुजाफैलायबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव. लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जोबोद इन्टारेस्टेड. नोंथांमोना नायलां. स्किप खालामालासिनो नायलाङोब्ला जोबोद इन्टारेस्ट मोनगोन. आरो नोंथांमोना मिनियाब्ला थानो हानाय नङा. अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थौदो लोगोफोर. Andang nama konse sweetheart nama bunga. नहीं लोग कहाँ से आते हैं? बेलाय मा बुंनो? बेलाय मुसुखासो आदा. सिनायनो हाला नामा नों? ससमा गोसोम बायना हमदो आदा ससमा गोसोम नङाबा जानाय नंला नोंना मेगना. सिनायनायानो नंला. रहते यार यहाँ पर. लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो. मा बुंखो? रो मोजाङै खोनायाखै रो. Dan gitu jasa वाले sweetheart नंगे आप orang terus जंपर ang dang ले sweetheart. उल्टी सीधी बातें क्यों करता? उल्टा पैदा हुआ था क्या? दिमाग खराब है क्या तेरा? लोगोफोर आं बुङाबाबो जासिगोन दां नोंथांमोनानो नुजोबखाबाय ना मा होनो लोगोफोर बिनि सायाव आरो आंहा जेबो बुंनांगौ गैला जास्ट आंहा बुंनांगौआ बेनोल' लोगोफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक कमेन्ट हर लोगोफोर एसेनोसै भिडिअ'आ नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन नेनानै थादो लोगोफोर बाय बाय